खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि पर्बजरा हालामाव बासबारि ओनसोलाव गोबां इनिशिएटिभ जानो थांगासिनो दङ। आङो बे भिडिअनि थ्रुयै भिडिअ देखायगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो बुजिगोन। जोबजासिम नायलां अननानै प्लिज होदो बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ। जों दिनैहाय जोबोद बे ओनसोलनि पर्बजरा ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो धन्यबाद जासिनांगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जे दैदेननाय बे दैदेननायावहाय जों दिनै बे बासबारि बायदि जायगायावहाय जोंनि पर्बजरा ओनसोलनि थाखाय मोनसे 50 बेड 50 बिसना जुक्त आयुष हस्पिटाल जों मोननो हादों। बिनि आवगायाव जोङो पलिटेक्निकेल कलेजबो जों बेवहाय मोननो हादों। दा बेफोर जोंनि नैबे बिथोरा ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मोनसे गिदिरथार जे अनुदान होननानै जोङो साननो हायो। दा दिनैहाय जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार एबा जोंनि आयुष जे मन्त्रलाय बिनि मानगोनां मन्त्रि सर्बानन्द सनवाल सार बिथाङा दिनैहाय दुधनैयाव भार्चुवेलि दिनैहाय बे 50 बेडेड हस्पिटालखौ बिथाङा बेखेवनानै होदों, गायसननानै होदों। दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ जोङो धन्यबाद जासिदों। जोंनि बे ओनसोलाव जोङो सिमाङावबो जों नुफेराखैमोन जे जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि अनुस्थानफोरखौ जों मोनगोन होननानै। दा दिनैहाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जों बेफोरबायदि अनुस्थानफोरखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय जोङो हाजासे जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बे ओनसोलनि जानानै जोङो बिथांखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो धन्यबाद होदों। जों आसा खालामदों बे ओनसोलाव जिहेतु बे रोखोम हस्पिटाल गैफेरा, दा बे हस्पिटाला जाफैनाय लोगो लोगो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय सिकित्सा खालामनो थाखाय गोबां सुबिदा मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बेवहाय शिक्षा दिक्षानि दिगनि थाखाय जे बेवहाय पलिटेक्निकेल कलेज जे जाफैगोन, बे पलिटेक्निकेल कलेजनि गेजेरजोंबो जोंनि बे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय मोजाङैनो फरायनो सुबिदा मोनगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो जोङो नैबे पर्बजरा ओनसोलाव दा जोंनि लामा सामाफ्राबो जोबोद उसुबिदामोन। दा दिनैहाय लामा सामा माखासे जोंना जागासिनो दङ, माखासे जाखांबाय। नैबे 3 बोसोरावनो जोंनि नैबे पर्बजरा ओनसोलाव जे कानेक्टिभिटि लामाफोर दङ बेयो दिनै जागासिनो दङ। दालां लामा बिनि गेजेरजों मोनसेयावबो माने जौगायाखै होननानै बुङो। दा बेवहाय माखासे बुंथारनांगौ हिसाबै अपोजिसन पार्टिफ्रा बेयाव बुङो। दा जों बेखौ जोङो बुंनो हायो जे जोङो नैबे 3 बोसोराव जेरैहाय जोङो लामा सामानि खोथाखौनो बुं, दिनै जोंनि बे ओनसोलाव लामा सामा बे रोखोम गैयामोनानो। जे जोङो बासबारिनिफ्राय काजिगाव थांनाय, बासबारिनिफ्राय नोङो मंगलाजरा ओरै बेबायदि कानेक्टिभिटि जे ओरैहाय टिपकाइ ओनसोलाव लामा सामानि एकदमबारे मोजां नङामोन। दा बेफोर जोङो दिनैहाय जोङो बे लामा सामाखौ दालां जों मावफुंनो हादों आरो माखासे मावगासिनो दङ। आरो पस्ट फेक्ट'रियाबो जानो थांगासिनो दङ। बेखौ जोङो आसा खालामदों बे निस्सय बेयावबो बेयो जाफुंगोन। आरो बिनि गेजेरजों जोंना सारेसराव मोनसे इक' टुरिजिम जे पार्क दङ बेबो अलरेडि फ्राय सेंसन जानायनि लामायाव। आरो जोंहा काजिगावआवहाय जे जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे थानसालि दङ, मन्दिर दङ आरो बिनि गोथै मानखरसालि दङ, बेखौबो दिनै बिटिआर सरकारा जौगानायनि थाखाय बेसेबांबा बेवहाय प्रजेक्ट हमनानै दोनखाबाय आरो बेयो लासै लासै दा जागासिनो दङ आरो जानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो जों बुंनो हायो दिनै पर्बजरा ओनसोलाव जों सानफेरै माखासे डेभेलपमेन्टआ दा जानो थांगासिनो दङ। बेवहाय माखासे मानसिफ्रा सोरबाया बुंथारनांगौ हिसाबै बुङो, बे बिसिनि कर्तब्य। আজি তেখেতৰ কৰ্মৰাজিক লৈ আজি সুখী। আৰু আমি পুনৰবাৰ কৈছো আজি পৰ্বতজৰাবাসী হিচাপে এই বাঁশবাৰী অঞ্চলৰ ভিতৰৰ অঞ্চলত যে 50 বেডেড আয়ুষ হস্পিটাল এখন কাৰণে বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক অন্তৰৰ কোণৰ পৰা ফ্ৰম দি বটম অফ মাই হাৰ্ট মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো।